हेलिपेड बानायनाय गेलेग्रा फोथारखौ फोसाबहोनो खावलायदों खारवाजान गामिनि रायजोफोरा। बाक्सा जिल्ला बरमा खारवानि टेक्सटाइल पार्कआव थांनाय 7 आगस्ट खालारखालि 8थि खेब नेशनेल हेन्डलुम डे एन्ड मेगा उइभार्स मीट खुंफुंदोंमोन आरो बे हाबाफारि खुंफुंनायाव गाहाय आलासिया हेलिकप्टारजों फैनानै बाहागो लाफैदोंमोन। बेबायदिनो हेलिकप्टारनि बाग्रा जायगाखौ खारवाजान सेरनिनो मोनसे गेलेग्रा फोथाराव बानायनाय जादोंमोन। नाथाय हेलिपेड बानायनायाव गेलेग्रा फोथारा जोबोद गाज्रि थासारियाव दं। हाबाफारि जोबखांनायनि उनावनो दिनैसिम बेखौ फाहामनो जेबो राहा लानायखौ नुनाय जायाखै। दा खारवाजान रायजोआ बे गेलेग्रा फोथारनि गाज्रि जानाय बाहागोखौ फाहामना होनानै गेलेफिननो हानायनि सुबिदा खालामनानै होनो खावलायदों। बे चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो माने फोरमायनो नागिरदों। थांनाय 7 आगस्ट बे 7 आगस्टआव खारुवा हेन्डलुम टेक्सटाइल एन्ड एपारेल पार्क बेनि लांगोनायाव मोनसे बिटिसि बा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे हेन्डलुम डे हिसाबै माने बेवहाय उदजापन खालामनाय जादोंमोन, फालिनाय जादोंमोन। दा बे लेखायैनो माने 20 खालारसिम माने बेवहाय बेजों सोमोन्दो लाखिनानै 20 खालारसिम माने एक्सप' हिसाबैबो बेवहाय जादोंमोन। दा बेवहाय माखासे बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बा इएम एमसिएलए बा चिफ बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदोंमोन आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंहा माखासे एमएलए आरो मिनिस्टार बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। आरो बेजों लोगोसे जोंहा हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिनिस्टार दर्शना जारदस बिथाङाबो बेवहाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। बे लेखायै बे बरखारवानि बे फिल्डआव बिथांमोना हेलिकप्टार लेन्डिं खालामनायनि थाखाय बेवहाय मोनसे हेलिपेड बानायनाय जादोंमोन। दा हेलिपेड बानायनायनि उनाव बेयाव माखासे सेंगेबोलफोरबो गारनाय जादों आरो बेवहाय सिसि ब्लकबो जाबनाय जादोंमोन हेलिकप्टार लेन्डिं खालामनायनि थाखाय। दा बेखौ बिथांमोना जेब्ला प्रग्रामा जोबनायनि उनाव बिथांमोना बेखौ सिसि ब्लक बे ब्लकखौ बिथांमोना उथायनानै लांफिनदोंमोन आरो लोगोसेनो बिथांमोना जोंनो खोथा होदोंमोन जे बिथांमोना जोंनो फर्मेलि जेबो माने इनफरमेसनखौ जोंनो होआखै। थेवब्लाबो बिथांमोना प्रशासननि फालनिफ्राय आरो जोंहा पार्टिनि लेभेलनिफ्राय माखासे बेवहाय दैदेनगिरिफोर फैदोंमोन। बेवहाय एसपि बा डिसि बा बिदिनो एसडिसि आरो पिडाब्लिउडिनि इन्जिनियार बा असि बिथांमोनाबो बेवहाय फैदोंमोन आरो पार्टि लेभेलनिफ्रायबो जोंहा मावफुं सोद्रोमा मसलपुरनि राकेश ब्रह्म बिथाङाबो बेवहाय फैनानै नायफैनानै बिथांमोना प्रशासन लेभेलनिफ्रायनो बेखौ बिथांमोना लाफैदोंमोन जायगाखौ हेलिपेड बानायनायनि थाखाय। दा बे हिसाबै जोंबो जिहेतुके बेवहाय सरकारि मोनसे प्रग्राम जागोन बे हिसाबै जोङो रायजो राजानिफ्राय बेखौ जेबो जोङो अबजेक्सनबो होआखैमोन। खिन्थु जोंनि लुबैनाया बेनोमोन जे दा बिथांमोना जितुके बेखौ लानायनि उनाव प्रग्रामाबो जोबलांबाय। नाथाय जों बेखौ लुबैदोंमोन बे जोबनायनि उनाव बे जोंनि जितु गाज्रि जालांनानै थानाय बे फिल्डखौ जेन बिथांमोना मोजाङै रिपेयारिं खालामना होफिनो बेखिनि माबाखौ जोङो लुबैदोंमोन आरो बिथांमोनखौ जोङो खावलायनायबो जादों। जोङो असि सारखौबो जोङो फारबेलि जोङो लोगो हमनानै बरमा थानानि असि सार बिथांखौबो जों लोगो हमनानै बुंनायाव बिथाङा जोंनो खोथा होदोंमोन जे माने हाखिनिखौ आं गारनानै होगोन बिदि होननानै जोंनो खोथा होदोंमोन। आरो बिनि उनाव जोङो एक्सप'नि जितु मेनेजिं डाइरेक्टर बिथांखौबो जोङो रायजोनिफ्राय गांसे माने एप्लिकेसन हिसाबै बिथांनो जोङो होनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिमबो जेबो बिनि रिजाल्ट फैयाखै। दा बेवहाय जों बेखौनो खावलायनो लुगैयो। दा जोंहा बेवहाय गामिनि माखासे उन्दै गथ'फोरा बेवहाय खेला गेलेयो आरो लोगोसेनो जोंहा खाथियावनो इरागदाव स्कुल दङ। बे इरागदाव स्कुलनि फरायसा फरायसुलिफोराबो बे फिल्डआवनो खेला गेलेयो आरो मालाबा जोंहा बरमा आन्सलिक एबसु हिसाबैबो सम सम बेवहाय माने आन्सलिकनि सिङाव माने खेला पार्टि फैयो जोंनि बे फिल्डआवनो। लोगोसेनो थांनाय बाराव जोंहा इउपिपिएल माने खारुवाजान प्राइमारिनिफ्रायबो बेवहाय मोनसे फुटबलनि माने खेला बेवहाय फाथिनाय जादोंमोन। दा बिनिखायनो जोङो बेखौनो जोङो खावलायनो लुगैदों बा बेखौ बाक्सा प्रशासनानो जा बा जोंहा माने पार्टिनि लिडारानो जा
दा बेखौ मोनसे स्टेप लानानै बे फिल्डखौ माने जिखिनि गाज्रि जानानै थाबाय बेखिनि गाज्रि जानानै थानाय फिल्डखौ जोङो माने रिपेयारिं खालामना होनांगौ होननानै बेखौनो जोङो जोंनि गामि आफादनि जानानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों आवेदन खालामदों बेखिनि आरो बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।